जेखौ नंगौ बेखौ बुंनांगोन जों नङाबा जोंनि इयुन जोलैया जोंखौ मा होनगोन गासिबो सार्थकर गासिबो थाखा फैसानि लबिया मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादानो गामि गामि हाबनानै जौखौ बुख्रुबदोंमोन मानो बुख्रुबदोंमोन बोरैहाय जौ गोराना जोंनि जिआइटेकआव लाबोखो रावबो मानो बुङाखै इसेबां सान्थौ थासेयाव नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेफोरखौ बरायहरबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय जे दाख्लि बावैसो जे जोंनि बर'नि गासै मोन 4 ट्रेडिशनेल फुड आर'नाइजों लोगोसे आर'नाइ आरो 4 ट्रेडिशनेल फुड आरो 3 राइस बियार गासै मोन 8 जे जिआइटेक जोंहा जे जिअग्राफिकेल इन्डिकेसनाव जे जिआइटेकआव नाम थिसननो हाबाय। जोंनि जाग्रा आदार जेरै नाफाम, अनला, गोखा गोखै, नारजि। दा नोंथांमोन दा बेनि उनावहाय जेरै 3 राइस बियाराहाय जेरै माइब्रानि जौ बिदै, जौ गिसि आरो जौ गोरान। दा बे जौ गोरानखौ लानानै सासे बर'निनो बिथां आजिरा लानाय गुवाहाटी हाइ कर्टनि एडभकेट आरो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि एक्स-जिएस बिथाङा दैदेनगिरिमोन सिगां समाव। जे बिथाङाहाय जौ गोरानखौ जिआइटेक खालामनायनि सायाव जे जौ गोराननि सायाव जे हेंथा बाथ्रा बुंदों आरोखि बिथाङाहाय जे आं बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोदों आरोखि नोंथांनि सिगाङाव। दा नोंथांमोनाहाय बे भिडिअनि गेजेरजों बिथाङा मा बुंदों बेखौ मोनथिजोबगोन आरोखि। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायथार अब्लासो बुजिगोन। दा बिथाङाहाय जे जौ गोराना जे निसा बुस्थु नङा होमबा, एसिड बुस्थु, जे बेखौहाय मानो जे जिआइटेक खालामनांगौ। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनानै बुंदों जे गोदो समावहाय जे नंगौ गोदो समावहाय जे समाजनि गुलाय गुजाय जौ लोंनानै जे समाजाव गुलाय गुजाय जानाय, डेभेलप जाय हारिया जौगाखांनो रोङै गोदोसोनानै थानाय बेफोरबायदि जादोंमोन आरोखि जोंनि हारिया। जे सिगां समावहाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे गामि गामि न' हाबै हाबै जे जौ संनायफोरखौ जे बादा होदोंमोन, बुख्रुबदोंमोन। अबसे बियो मोजांनि बाथ्रासो जे लोंनायफ्रा बांद्रायबाय। जोंनि बर' हारिनि मानसिफोराहाय गोबां जौजोंनो थैलांबाय, मोजां मानसिया गोबां जौजोंनो थैलांबाय नोंथांमोन। दा नोंथांमोननि सिगाङाव आं बे फंसे बाथ्राखौनो बुंनो सानदों आरोखि। दा जोंनि बर' हारिनि गोबां मोजां मानसिफोर, साननो गोरों, बुद्धिजिबि, मेलेम गोनां बिथांमोना गोबां मानसिफ्रानो जे जौजों थैलांजोब्बाय। दा जौजों थैलांबाय। दा जौजों थैलांनायनि मेन खारनानो जे जोंहा जिआइटेक मोननांगौ। जौ गोरानाथ' जोंनि बर'निनो। दा जोंहासो लाब बेवहाय। दा जोंहासो मुलाम्फा गोनां बे जौ गोराना। बे जोंनि बर'नि थाखाय जिआइटेक मोनबाय। जोंनि बर'नि बिराद मोजां हाबा आरोखि बेबो मोनसे। मानोना बे जौ लोंनानै जे जोंनि हारिनि मानसिफ्रा गोबां थैलांबाय, रुंसारि जालांबाय मोजां मानसियानो जौ गोरान बा जौ गिसि लोंनानै। दा बेनि खेथ्रआवहाय बेखौ नेगेटिभ साननांगौ जेबो बाथ्रा गैया आरोखि। जे जौ गोरानखौहाय जे मानि थाखाय बिथाङा जे बुंदोंमोन जौ गोरानखौ जे जिआइटेकआव लांनो नाङामोन, जे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंदों। अबसे मोजांनि खामानि आरोखि। जिआइटेक खालामनाया मोजांनि खामानिसो, मुलाम्फा गोनां खामानिसो। जे जोंनि बर' हारिया जिआइटेक मोनदों जौ गोरानखौ, बेयो मोनसे दा जोंनि थाखाय गोजोनथाव रादाबसो। दा बिथाङाहाय सिगांनि समाव जाबोनाय जे न' हाबनानै बुख्रुबबोनाय दुलाराय फरायसा आफादा मोनसे समावहाय, बेयो मोनसे समाव मानि थाखाय जादों, बेयो मोनसे काहानि, बेयो मोनसे जाथाय, बे गुलाय गुजाय थासारि, हारिया गोदोसोनानै थानाय बेफोरनि खेथ्रआवसो दा बे बुख्रुबनाय खामानिखौ जे मावदोंमोन दुलाराय फरायसा आफादा। गासिबो खामानिखौनो मावदों, खिन्थु गासिबो खामानियानो मोजांखौनो मावदों। गासिबो खामानियानो सैथो खामानिखौ मावजोबदों आरोखि बिथांमोनाहाय। जे हारिया गुलाय गुजाय जाबाय, जे निसाजों गोदोफबनानै थाबाय, अब्लालाय माथो खालामबावनो। सलुसना बेनो गामि गामि हाबनानै जौ बुख्रुबनाय, जौ हमनाय। दा बेफोर खामानिखौ जुदि मावामोनब्ला दा बारानिफ्राय बारासिन जानानै जोंनि बर' हारिया गोदोसोनानै थासिनगौमोन आरोखि। बांसिनै गोदोसोनानै थागौमोन।
दा दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोहाय जे बेफोरबायदि खामानि मावनाया बाख्नायजाथाव खामानि। बिथां बिमल मुसाहारियाहाय जे जौ गोरानखौ जि आइ टेग लाबोनायनि थाखाय हेंथा बाथ्रा बुंदों, जे बिथाङा बिनि सायाव एसे गोथौयै साननानै नायब्ला मोजां आरोखि। बिथाङाबो जे जौ गोरानजों जोंनि बर' हारिनि गोबां मानसियानो जिउ गोमालांबाय, मोजां मोजां मानसियानो। अब्ला जौ गोरानखौहाय जि आइ टेग खालामनायाव मानि हेंथा बिथाङालाय? जौ गोरानाथ' जोंनि बर'नि न'आवनो मावो ना। दा जौखौहाय गुबुन गुबुन जायगायावबो मावो जौ गोरानखौ। दा बिथाङा बुंदों गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन स्टेटआवबो मावो। दा गुबुन गुबुन स्टेटनिखौ जोंनो नाङा, बेखौ बाद हो। जोंहा जोंनियाव दे जौ गोरानखौ जि आइ टेग मोनदों, जोंना बेनो गोजोनथाव, नङा होमबा नोंथांमोन? दा नोंथांमोनाहाय बिमल मुसाहारि बिथाङा माबायदि हेंथा बाथ्रा बुंदों, जे खौरांगिरिनि सिगाङाव जे नोंथांमोनहाय खोनासंनानै जे कमेन्ट खालामबानो जाबाय सोरनिया गोरोन्थि। बिथांमोन रायजो राजानिसिमबो आं खेबसे गोजोन आरो खौसेथिखौ नागिरनानै आं खुलुमनाय, आंनि अननाय सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय। आरो मोनसे बाथ्राखौ आं दिनै बुंगोन, मानो गोनां इउजि ब्रह्म बिथांखौ। नोंगौ नोंथाङा बर'नि सासे सानसुमै गेदेमा सोर खालामदों? नोंखौ सोर सुजुग होदों? सुजुग सुबिदाखौ सोर होदों? जोंनि बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बयबो नोंथांखौ जोङो दैदेनगिरि खालामबोदों। बे नङा जे नोंथाङा दिनैनि दिनाव बिराद साक्सेस जाबाय, जायफोरा जोंनि हेंथा खालामदों बेखौ आइसलेट जागोन, बेखौ आइसलेट जादों, जानांगोन, ओरै जागोन नोंथांनि फेसबुक पेजाव जों नुयो। जों बिदि जाग्राबो नङा। जोंनावबो मोनसे गोसो दङ, जोंबो मोनसे चेलेन्जजों फैनाय, जोंबो खस्थ'यै देरनाय, जोंबो आबसु खालामबोदों, आंबो आबसु मावबोदों, आंहाबो मोनसे रोखोमनि एक्सपिरियेन्स दं। आं नोंथांमोननि संगठननि बे हेंथा नङा। दुलाराय बर' फरायसा आफादखौ रावबो जेबो खालामनो हाया। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, जोंनि मानाव गेदेर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सान्थौजों आबसुआ थावरिनानै दंमोन, बे आबसुआ आबसुयैनो थानांगौ। आरो बे आबसुआव थानानै जायफोरा गावनि मुलाम्फानि थाखाय, सार्थनि थाखाय दुगामारा खोथाखौ गिदिर गिदिर बाथ्रा माबा मोनसे बुङा सोगोमनो नागिरनाय, बेफोरखौ ज्राब दाननांगौ। एबसुनि सेन्ट्रेल एबसुनि माखासे सानैसो दैदेनगिरिफोर नुदों आब्रुथि गैयै, जाय आब्रुथि गैयै बाथ्राफोरजों समाव धमकिनो नागिरनाय, बेफोर जाथावा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे बाथ्राखौ बुंलांदों, जेब्लायबो जों बर' हारिया खौसेथिनि मोन्थोरजों जोङो सांग्रां जानानै जोंनि मोन्थायखौ मोननो थाखाय, जोंनि थामोन्था रैखाथिनि थाखायसो दावहाखौ होलांदोंमोन, जोंनो सान्थौखौ होलांदोंमोन। आरोबाव आं बुंबावगोन खनले जोंनि दा बड'लेण्ड ट्राइबेल काउन्सिल इलेक्सन रुल 2004 खौ फराय, माबोरै जादों? गासैबो सिस्टेमेटिक जानायसो बिटिसिआ एखेबारे सिस्टेमेटिक। आচ্ছা, गोजोन्थों। आङो माखासे गोबांथार बाथ्रा बुंनांगौ दङ, आरो आं लास्टआव मोनसे खोथाखौ बुंगोन। 27 जानुवारि 2025 मायथाइसिमल' नोंथांमोना बिटिआर एकर्डनिखौ मुंला। बेयाव खुनु लाजिनायनि खोथा गैला, खुनु माबा मोनसे जोंहा नै ड्रबेक्स जाबाय, ओरै जाबाय, बे बाथ्रा गैला। मिनिंलेस बाथ्रायाव उमुक गामिया हाब्बाय, ओरै जाबाय, आरो आं माखासे खोथाखौ बुङा। आरो गोबां बाथ्रा दङ, गोबां बाथ्राखौ मिथियो, बुङा। 2% 3%नि बाथ्रा जों बारा बुङा। नोंथांमोननि मा जागासिनो दं बिटिसिआव, मा मावगासिनो दं, बबे खनायाव मा खालामगासिनो दं, बबेयाव मा कनस्ट्राक्सन जागासिनो दं, गासैबो बाथ्राखौ मिथिगौ। आरो एकाडेमिक इनस्टिट्यूशन बेफोरबायदि एकर्ड इमप्लिमेन्टेशन जि जाबाय, इमप्लिमेन्टेशन माइनुट फैखाबाय, अलरेडि माइनुट फैखाबाय। बबेयाव हरजाथाव बबेयाव हरजाथावा, बे बाथ्राखौथ' आं गोदोनो मानगोनां प्रमद बर' बिटिसि सेक्रेटारियेटआवनो आं बुंबोखादों, बेफोर मोनसेबो जाया। मानो जाया बेखौ आं एक्सप्लेनेसन होबोखादों। आं दिनै बुंगोन, समा फैबाय, जानुवारि फैबाय, आंबो रायनाय बायदि जायो। आं रायाखै, एसे बाथ्राया खाब्रां थांदोंबा निमाहा बियो। मानो रायाखै, मानो आं नोंथांमोनखौ आं काउन्टार होआखै, रायाखै आङो। मानो रायनो आंलाय नोंथांमोनखौ? नोंथांमोना आंनि बिदा असेफोरबायदि। आं रायनायनि खोथाबो गैया। जेखौ नंगौ बेखौ बुंनांगोन जों, नङाबा जोंनि इयुन जोलैया जोंखौ मा होनगोन? गासिबो सार्थपर, गासिबो थाखा फैसानि लबिया, बे बाथ्राल'सो बुंगोन। मा मावनो हाखो जोङो? दिनैनि दिनाव जोंनि जोंनि बिनानाव फंबाय बिनानावफ्रा मा अबस्थायाव दङ, मा थासारियाव दङ, रांखान्थि हालोदा मा, बेफोरखौ नोजोर होनांगोन। आरो गिदिरथार गोरोन्थिखौ आं नुनो मोनदों। आं मोनसे गिदिरथार गोरोन्थिखौ खोन्थानो, मा जि आइ टेग नामा, जि आइ टेग माखौ लाबोदों? जौ गोराननि हेंथा आं नङा। बर' आइ आफामोना जौ सङो, नंगौ। मानि थाखाय सङो, मानो संनो गोनां जादों? जोंनि रांखान्थि बिथिंखौ नोजोर बोनानै बर' बिमाफ्रा जौ संनानै गथ' गथायखौ खांबोदों। मानो खांदों?
उफाय गैयियाव गावनि माने राहा लामानि थाखाय माबादों नाथाय बे नङा जे बेखौ जि आइ टेग लाबोना जोङो बिराद मोनसे हारिया जौगाबाय गासिनावबो बेथ' इलिसिट लिकुइडसो बेयो इलिसिट लिकारसो बेयो मोनसे लिकार बे मोनसे बेखौ माब्ला हेंथा होदोंमोन बर' समाजा गुलाय गुजाय थासारियाव बै समाव गुलाय गुजाय मोनसे थासारि आब्रुथि गैयै समाज बायदि जानायनि खारनाव मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादानो गामि गामि हाबनानै जौखौ बुख्रुबदोंमोन मानो बुख्रुबदोंमोन समाज बिथिं जोंनि थांनानै थानायनि आदब जोंनि सावस्रि बा देहानि मोजां थानायनि गोबाङानो जोंनि जौ लोंनानै मा अबस्थायाव दङ गामियाव हाबबानो नुयो जौ गोरान लोंनानै मा जादों आरो जौ गोरानखौ जि आइ टेग जाय जौखौ होबथादों जाय जौखौ बन्द खालामदोंमोन बेखौ लाबोनानै आं सानैसो प्रफेसारफोरजों रायलायदों नोंथाङा बिनि सायाव मा बुङो बिथांमोनाबो ओरैबायदि इनसाल्ट खालामजायो जाहैबाय नोंसिना जौ गोरानखौ जि आइ टेग मोनबायना बे आरो बेफोर जायो नामा गुबुनखौ लाबो गासैखौबो जोंनि हारिमुजों रिलेटेड थानाय माखासेखौ लाबो बे इलिसिट लिखारसो बियो इलिसिट लिखार बे बुस्थुआ लिगेल नङा जाय बुस्थुआ लिगेलानो नङा अबैध बुस्थु बियो अबैध होननानैनो सरकारा बेखौ डिक्लेयार खालामनानै दङ बे बुस्थुखौ नोंसोरो बेबायदि जोंनि बर' हारिमुनि बर'नि थांनानै थानायनि नङा होमबा जुग्राफिकेल मामोन बे इन्डिकेसन जुग्राफिकेल इन्डिकेसन बेनि माबायाव लिस्टआव सोबाय बेफोरबायदि जोंनि सान्थौ मेलेम भरा सान्थौफोर थासेयावबो बिराद गोजौआव दावखोबाय बिनि सायाव आंहा गोरोन्थि जानो हागौ फारसेथिं एडभान्टेज डिसएडभान्टेज दङ खिन्थु डिसएडभान्टेजखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आबोब आथोब ज' लोगो नांनानै आरो गासैबो बर'नि दल संगठना लोगो नांजोबनानै गामि गामि हाबनानै जौखौ बुख्रुदोंमोन नङा होमबा बे जौखौ मानो बुख्रुदोंमोन जोंनि बर' समाजनि थांनानै थानाय गथ' गथायफोरनि इयुन जोलैनि आरो जोंनि थांनानै थानायनि आदब खायदाफोरखौ जोङो सोलायनांगौ बिदिजों जाया जों बेफोरबायदि गुबुन गुबुन बिथिंखौ नोजोर बोनानै बै समनि गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथांमोननि जि सान्थौ बिथांमोननि जि हारिनो अबदान होलांनाय बेफोर बा गासैबो बाथ्रायाबो दंजोबो बोरैहाय जौ गोराना जोंनि जि आइ टेगआव लाबोखो रावबो मानो बुङाखै इसेबां सान्थौ थासेयाव आं दिनै बुंबाय नोंथांमोना दुखु मोननो हागौ आइ आफामोननि हेंथा बुंनाय बायदि मोनगोन जौ गोरानखौ आं हेंथा होआखै खिन्थु बेयो लिगेल नङा खुनु लिगेल जिनिस नङा बे कास्टमारि जों बुंनो हाया गासिबो हारियानो जौ गोरानखौ बानायो गासिबो हारियानो नट अनलि बर' गोसोआव ला आउट अफ आसामावबो जौ गोरानखौ बानायो जेरै राइस बियार होनो जौ रोसिखौ जोंनि होनोसै नामा गासिनावबो दङ जेरै डिमासाफ्रा मा होनो जुथि मा बुङो रोसिखौ बेखौ राइस बियार होनो इंराजियाव बेफोर गासैबो साइन्टिफिकलि बे बुस्थुफ्रा माखासे बुस्थुखौ जों नोजोर होनांगौ टेक्निकेलि नायजोबनांगौ लिगेलि नायनांगौ होमबासो जों बर' हारिया गुबुनजों मान होजाथाव सनमान होजाथाव आरो बिखा फोरदांनानै बे बुहुमाव जों गसंथानो हागोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि